गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मिरु एप्सआ देग्लायनि 8थि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामखौ फैगौ 17 डिसेम्बराव खुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो आखा फाखा रोंगौथि गोनां खालामनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबोदों। बेबायदिनो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायनि 8थि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद 2023खौ खुंफुंनो थाखाय दिनै रङियायाव टेलेन्ट सार्च बर्डनि चेयारमेन सोमखोर बसुमतारीनि मासि लानानै दैदेननायाव आनजादनि सायाव गुवारै सावरायलायनाय जानानै थाङो। आनजादनि सायाव दिनैनि गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों देग्लायनि 8थि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादखौ फैगौ 17 डिसेम्बर 2023 खालाराव खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। सावरायमेलाव मिरु एप्सनि आफादगिरि दिपेन बर', बर्डनि कन्ट्रलार आरो लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' बसुमतारीजों लोगोसे मिरुनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। सावरायमेलावनो आरोबाव जिल्ला आफादनि सोलोंथाइ नेहाथारिफोरजों लोगोसे गोबां फोरोंगिरिफोरनि बाहागो लानायजों सावरायलायनाया जाफुंसारो। जोबोद दुखुनि खौरां, खेबसेनो 3 बर' सुबुंनि जिउ खहा। दुर्गा फुजानि रंजानायनि गेजेरावनो बाक्सानि सालबारियाव गिख्रंथाव जाब्रबथाय। सालबारिनि हास'रियाव मोनायाव मटर साइकेलनि मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ गोमायो। गिबियावनो जाब्रबथाया बाइक आरो स्कुटिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव जिउ गोमायो रुपहि बागमारानि 60 बोसोर बैसोनि सुबेन बसुमतारीया। गोब्राब जखम जानाय हालोदाव सुबेन बसुमतारीखौ हाखु दाखुयै बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव थिसनदोंब्लाबो जोबथारनायाव जिउ गोमायो सुबेन बसुमतारीया। आरो गुबुन मोनसे जाब्रबथायाव हासुरानि एलपि स्कुलनि खाथियाव केटिएम बाइक आरो एमटि बाइकनि गेजेराव जादों। बे बाइक गंनैनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो 19 बोसोर बैसोनि दैमा बसुमतारी आरो बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव जिउ गोमायो लक्की बाजारनि लांदांपारानि 17 बोसोर बैसोनि सुजित बसुमतारीया। बिटिआरआव सनितपुर आरो बिसनानि माखासे मैखोम बर' गामिया हाबबाय होनना खौरां बिजोङाव खोनानो मोन्दों। नाथाय दासिमबो फाइनाल जाफुंनायखौ नुनो मोनाखै। दा बिनि सायाव खौरां बिजोङाव BKWSनि चिफ मेहिनेश्वर बसुमतारीया खुगा बेखेवदों। बिथाङा मा बुंदों बिटिआरआव गामि हाबनायनि सायाव? सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि गं 47 गामिखौ बिटिआरआव हाबबाय होननानै फोसावदोंब्लाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंब्लाबो दासिमबो गभर्नरजों फोसावजायाखै होनना BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहिनेश्वर बसुमतारीया बुंदों। बिथांनि बे बिबुंथिया बयखौबो साननो गोनां खालामदों। थारैनो बिटिआरआव माब्ला हाबमारगोन? बे सांग्रां सुबुंफोरनि गोसोआव सिखांनाय मोनसे गिदिर सोंलु। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बन्दरनि बारवारि दुर्गा मन्दिराव बिजेपि आसाम सोरखारनिफ्राय दुर्गा मन्दिराव गासै 10,000 रां अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइखौ थाङै थाङै राननानै होयो पर्बतजरानि एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारि बिथाङा। लोगोसे दुर्गा फुजानि नामै गासै रायजो राजाखौ गाहाम हामलायथि जासिहरो बिथां एक्स एमएलएआ। मख'नो गोनांदि दानि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपि आसाम सोरखारा गासै आसामनि दुर्गा मन्दिराव मोनफा मोनफायै 10,000 राङै राननानै होनो बिथोन होयो। बेखौ लानानै दिनै 5 नं पर्बतजरा बियाबनि सिङाव रुपसायाव गासै 25, गलकगन्जआव 4खौ होनानै बिलासिपारा सोनाब फारसेथिं गासै 9था फुजा मन्दिराव हैनो थांगासिनो दं होननानै आगोलनि एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारिया फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, गसाइगाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदानि मावखुलिखौ बेखेवबाय। दुर्गा फुजानि समाव दिनै गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय गुबुन गुबुन खामानिफोरनि थाखाय मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा बिथांखौ नागिरनानै क'क्राझार बिटिसि मावखुलियाव थांनानै नागिरहैनांगौनि गोनांथि गैलिया। मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदानि थाखाय दिनै गसाइगाव सहरावनो मावखुलि बेखेवनाय जायो।
बे मावखुलिखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोथार दुर्गा फुजानि थाखाय गाहाम हामलायथि बावहरदों। गरेस्वर हालामनि बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजानि थाखाय गोजोनथाव खौरां। गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव 22 अक्ट'बर एबा दिनै गरेस्वर दुर्गा फुजायाव बेसेन लायालासिनो बर' सावथुन दिन्थिफुंनो साखाफारा जादों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नोगोरनि दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै गरेस्वरनि मोसौ हाथाइसालियाव बे बोसोरावसो दिहुनजानाय बर'नि मुंदांखा सावथुनफोरखौ दिनै बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बेसेन लायालासिनो बर' सावथुन दिन्थिफुंनो साखाफारा। दिनैनि बेसेन लायालासिनो बर' सावथुन दिन्थिफुंनाया जागोन आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय मोगथां बसुमतारी लिरनाय आरो बिथोन होनाय आरो सन्जीब बसुमतारी दैदेननायाव थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि आंगो बिसि रिता बसुमतारीखौ नुसुंसेनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खानायनि गोख्रों अजद। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीखौ थांनाय 18 अक्ट'बर खालारखालि नुसुंसेनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खानायनि गोख्रों अजद। फिसाय ब्रजेश बर'आ फोरमायनाय बायदिब्ला 2 बोसोर 8 दाननि उन्दै हिनजावसा गथ'खौ लोगोआव लानानै थांफादों होनना फोरमायदों आरो फिसाय ब्रजेश बर'आ गावनि बिसि रिता बसुमतारीखौ थाबैनो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननो खावलायहरदों। लोगोसे लानानै खारग्रा कला बसुमतारीखौबो जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम दोनफैफिननो खावलायहरदों। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला कला बसुमतारीखौ सालबारि थानायावबो एफआइआर होबाय होननानै रिता बसुमतारीनि बिफाया फोरमायहरदों आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9101280573 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायदों। अदालगुरि बिया बाथौ लाइमोन आफादनि 21थि सावराय जथुम खुंफुंदों। अदालगुरि बिया बाथौ गौथुमनि सिङाव थानाय थुरिबारि बाथौ थानसालियाव 21 आरो 22 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों 21थि सावराय जथुम खुंफुंदों। मख'जाथावदि बेनि गेजेरजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि आंगो धोरोम बाथौ खान्थिनि गेजेरजों गावखौ दैदेनलांनो हानाय गियाना साफिगोन होनना आसा खालामो लाइमोन आफादनि दैदेनगिरिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार सोहोरनि गंफ्रोमबो दुर्गा मन्दपफोराव थांनानै दुर्गा मोदायजोनि सेराव सिबिथाय बावदों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। मख'जाथावदि बे दुर्गा मन्दपफोराव बेरायनानै सिबिथाय बावनाय हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म, एमसिएलए देरहासार बसुमतारी आरो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।